खुलुमबाय स्टुडियो आं रबन बसुमतारी दिमाकुसि एफसिआ मेट्रिक आनजादाव टप 10 आरो हायार सेकेन्डारि आनजादाव टप 5 उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायदों। नंगौ दिमाकुसि दखरा एबसुनि बानजायनायाव मैया 15 मे खालाराव मेट्रिक आनजादाव सेथि आरो हायार सेकेन्डारि आनजादाव सेथि मासि उथ्रिसारनो हानाय रोंगौथि गोनां फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारिखौ दिमाकुसि सप्तायारि बाजारनि नवलाङाव दिमाकुसि एबसुनि गाहाय नेथारि दानसोरां दैमारिया जागायनाय आरो आफादगिरि लबराम बर'नि आफाद सामलायनाय हाबाफारिखौ बेखेवना होयो उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नेलियास दैमारि बिथाङा। गाहाय आलासि महरै बाहागो लायो खैराबारि जौमा फरायसालिमानि बिबुंगिरि डक्टर बोहैथि गयारि बिथाङा। मख'नो गोनांदि बे रोंगौथि गोनां फरायसाफोरा बर', इंराजि, असमिया बिजोंजों फरायनानै गोजौ मासि आवग्रिनो हादों। आनसलिक हिसाबै दिनै जोङो खोब गोजोननाय मोन्दों। माने थांनाय मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजादाव जाय फरायसाफोरा सेथि थाखोआव उथ्रिसारनो हाबाय बिथांमोनखौ जोङो दिनै दखरानिफ्राय बरायनाय जादों। आरो बेयाव गासै मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि जोङो गासै 118 फरायसाफोरखौ जोङो बरायदों। आरो बेखिनि फरायसाफोरखौ बरायनो मोननानै जोङो थारैनो गोजोननाय मोन्दों। साफ्रोमबो फरायसाफोरखौ जोंनिफ्राय साबायखर जासिदों जे बिथांमोना बेबायदि मोजां रिजाल्ट खालामनायनि थाखाय। लोगोसेनो बिथांमोननि दिथागिरि बिथांमोननिसिमबो जोङो दखरानिफ्राय साबायखर जासिनो लुबैबाय जे बिथांमोना एसेबांखिनि खस्थ' खालामनानै गावबा गावनि गथ'फोरखौ बेबायदि मोजां रिजाल्ट खालामनायाव जोंनि लुबैनाय बायदि बा गावबा गावनि लुबैनाय बायदियै बेबायदि मोनसे मोजां रिजाल्ट लाबोनायाव खोब माने जाफुंसार जानो हादों। आरो बेनि थाखाय जोङो दखरानिफ्राय गोजोननाय आरो साबायखरखौ बिथांमोननो जासिहरो। दिनै बरायनाय बिबाङा एसे गोजौ दावखोबाय थादों होनना सानदों। जोङो नायदों थांनाय बोसोराव 100नि एसे गाहायावमोन, नाथाय देग्लाय 118सिम दावखोबाय। दा बेखौ नायोब्ला रिजाल्टआ गमामायैनो सिगांनि बोसोरनिख्रुइ निस्सय एसे मोजांसिन जादों होननानै जों फोथायो। दिनै जेरैबायदि रिजाल्ट लाबोबाय फैबाय थानाय समफोराव आरोबाव बिनिख्रुइ साबसिन मोजां फिथाइ लाबोनो हाथों। बिथांमोना जिखौ थांखि हिसाबै रनसायनानै आवगायदों जिउआव, बै थांखिसिम सहैनायाव बिथांमोना जाहाथे जेरैबायदि खस्थ' खालामदों दासिमाव फैबाय थानाय समावबो बेबायदि खस्थ' जाहाथे खालामलाङो आरो गावबा गावनि जि थांखि बे थांखिसिम जाफुंसार जाहैनो हायो बेखिनिखौ खावलायबाय। मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिनि रिजाल्टआनो जोबथा नङा जिहेतुके जिउआव जोङो जाफुंसार जानांगौब्ला बा माबा मोनसे मावनांगोनब्ला आरोबाव जिहेतुके दावबायनांबावगोन। दा बेखायनो मोनफ्रोमबो दावबायनायावनो कम्पिटिसन दं आरो मोनफ्रोमबो दावबायनायावनो खस्थ' खालामनायनि गोनांथि दं। दा बेखायनो मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिनि रिजाल्टनि माने बा फिथाइयावनो जाहाथे बिथांमोननि नाजानाया थाद'आ, जोंनिफ्राय बेखिनिखौ खावलायबाय। बिथांमोना जि मोनसे पेसेन्सजों फैबाय इयुन समावबो बे एखे पेसेन्टजों जाहाथे दावगालांबाय थानो हायो बेखौ जोङो आसा थिबाय। आङो बयनिसिमबो बे चेनेल नायगिरि बिथांनिसिम आङो हामलायथि जासिग्रोबाय। दिनै बे गोथार सानावहाय दिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा मेट्रिक आरो हायार सेकेन्डारियाव जे सेथि थाखोआव उथ्रिसारनाय फरायसा बिथांमोनखौ बरायदों। आङो बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो आं आसा खालामदों जे जोंनि फरायसा बिथांमोनाहाय दिनै जेबायदि बरायजादों बिथांमोनाहाय इयुन जिउआवहाय आरोबाव साबसिन खालामनानै जे सासे जाफुंसार सुबुं जानो हायो, जोंनि साफा साफा जे हारिनि हादरनि सम्पद जानो हायो। आङो बिथांमोननो फ्राय बे आसाखौ लादों आरो बिथांमोनखौ आङो फैगोन समावहाय जे फरायनायाव गोसो होथाबनो थाखाय आं बिथांमोनखौ खावलायदों। दानि फरायसाफोरखौ जों नुबाय गोबाङानो बिजाबजों लोब्बा थाया, खालि मबाइलजोंसो लोब्बा थायो। दा बे बेलायाव गुबै गियानखौ मबाइलजों मोनो जों। नंगौ गोबां समावनो जों नुबाय थादों जे जोंनि गोबां फरायसाफोरा माने बिजाब फरायनायखौ दोननानै मबाइल नायनायखौ नुबाय थादों। नाथाय जोङो जुदि गुबै गियानखौ जुदि जों मोननांगौबा जोङो बिजाब फरायनांगोन। बिजाबावसो गुबै गियाना थायो। मानोना बिजाबखौ गासैबो बाथ्राफोरखौ साननानैसो लिरनाय जायो। नाथाय ससियेल मिडियायाव मबाइलावहाय गोबां बाथ्राफोर दङ जायफोरा बेबायदि जेबो माने सोमोन्दो गैया, बेबायदि रिभिलेन्स गैया, जाथावबो नङा, माने गावखौ दिन्थिनो थाखाय गावनि भिउ मोननो थाखाय गोबां नङै बाथ्राफोरखौबो ससियेल मिडिया मबाइलफ्राव फोसावनाय जायो। ओंखायनो फरायसाफोरा जिउआव बे गावनि फरायनाय समाव बे मबाइलनिफ्राय जेसेबां हायो गोजानाव थानानै बे बिजाब फरायनायखौ खालामनांगौ होननानै आं सानो।
रेफारेन्स बिजाब लोगोसे बायदि माने खौरां बिजाबफोरखौ जोंनि गथ'फ्रा माब्लाबा नाया दा बिथांमोननिसिम मा खालामो? बेबो मोनसे आरोबाव साननो गोनां बाथ्रा जोङो गथ'फ्रा बिजाबखौ फराया बेजों लोगोसे जे माने गुबुन गुबुन जेनेबा रिफारेन्स बिजाबानो होन खौरां बिलाइयानो होन बेफोरनिफ्रायबो जानगाराव थायो जायनि थाखाय जोंनि फरायसाफोरा माखासे जे मोननांगौ गियानखौ मोनजोबा बिथांमोना सानोखि मबाइलावनो गासिबो दंजोबखायो मबाइलावनो मोनजोबखायो ओंखायनो जोङो बेफोरखौ नायाबाबो जागोन बेबायदि सानो खिन्थु आं दहायबो एसे सिगाङाव बुंखानाय बायदि जे मबाइलाव जों गोबां नंनाय नङै बाथ्राफोर थायो खुनु बेबायदि जास्टिफिकेसन गैया बेबायदि माने नंगुबै खुनु फेक्ट थायै माखासे बाथ्राफोरबो थायो माखासे गोनां माखासे जेनेबा मबाइलाव बा जायफोरखौ जों बिजाबाव मोना जायखौ जोङो खौरां बिलाइफ्राव मोना बेफोर बाथ्राखौबो जों नंगुबै बाथ्राफोरखौबो जों मबाइलावबो मोनो नाथाय जोङो मबाइलावहाय गोबां बेबायदि माने नङै बाथ्राफोरबो थायो बेनिखायनो बेखौ बासिनांगौआव जोंनि फरायसाफ्रा जेंना जायो ओंखायनो खायफा फरायसाफ्रा जिउआव जाफुंसारनायनिफ्राय फेलें जानांगौ जायो बेनिखायनो बिथांमोना बिनिख्रुइ बांसिन माने बिनिफ्राय बांसिन जे नोङो बिजाब फरायनाय फारसे बा गुबुन गुबुन माने जायफ्रा माने प्रिन्ट मिडिया बेयाव थाङोबा मोजां होननानै सानो